साप्लाय होसिगोन बेखौ लांफैनो हासिगोन सोरनोबाफोर नांगौबा कन्टेक्ट खालामनो हासिगोन कन्टेक्ट नाम्बारखौ दा होना होगोन 285 दं बेहाय 285 हाग्रायाव एब्रेलाबायनानै दंहैजोबो गासिबो आदार जादों ओरैनो टेम्परारि खालामदों बेखौ फुख्रि जावनो हायाखै नालाय मेचिनजों दै हगारना होबाय थादों हाग्रायाव एब्रेलाबायना दंहैयो आंना मबाइला बेक केमेरा जायाखै बेक केमेरा जायाखै नैबे स्ट्रिनि मोनसे दङ